শাসন 멋지니 하지니 শাসন 은나니 나세 나가이 나세 나가이 나세 나가이 Pretty knock it tonight Lama knock it lama tonight 지니 하나 당기는 night 젠땅이 놀랐던 night 놀랐던 night 놀랐던 night 지니 하우로 진 큰자카 지니 하우로 진 부자카 지니 하우로 사동자카 지니 타이로 색상 발칸 사랑이 박은 또 파노된 바파나 시빌로 또 보고 또 파노는 고적리고 사실 착할 샤노 부셔바하무이 만나 শাসন 멋지니 하지니 শাসন 멋지니 하지니 শাসন 은나니 나세 나가이 나세 나가이 나세 나가이 따이버식 부작신나이 따이버식 부작신나이 따이버식 샷덕작나이 따이버식 소이동나이 자꾸 불다 힘나이디 또 파노 하이케 다시 바이디 저리만 무슨 말 기비위 또 파노 하이케 다시 바이디 Chini dofa bahai tong mani tabuk jeng boro sokbai kha tabuk jeng boro sokbai kha gugun dofa bai thungjangman tabuk khe dofa se komorna naikha tabuk khe dofa se komorna naikha 멋지니 하지니 শাসন 멋지니 하지니 শাসন 멋지니 하지니 শাসন 은나니 나세 나가이 나세 나가이 나세 나가이 멋지니 하지니 শাসন 멋지니 하지니 শাসন 멋지니 하지니 শাসন 은나니 나세 나가이 나세 나가이 나세 나가이 그래? 저기 하면이 발미에 레버 사는 시가 하러 안 가. 하시나? 너카 똥 해주고, 너카 똥 해주고. 너가 똥물에. 그러니까 누가 그러는 순, 그래서 그분 거기다 막 하시네. 나 양 bây giờ nó. 요즘 세면은 거기다 무조건 아니야, 다부. 무조건 아니야. 누가 또 꼭 세면 없어 누구 좀 소리 하면 무슨 분 파이도 지금 왜 박사. 뭐또 블라이 많이 당내시 뭐 그냥 카버리고 뭐는 뭐 민족 키비제 지금 저도 뛰어 사는 버그. Cho tôi trường bù hai cái trường qua cái này có một anh chỉ là ý có không cần ta
सरंनि जे फ्यूचर जेनारेशन जे चिनि थिनां न जों कायसा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन कलां थांमोन बगै बुबाग्रा मनो साइतों नग नग थांनि नरक पिरदि आर जों जतन बिनि वारियर रक बिनि सयन रक जों 12 ताकार जरानि बिसिंगो जों जत बिसिउन ताबो थाङि जों जत नग नग थाङै जों मानो जों थांलाय दङ आर जों किसा थांमानि बिसिंगो जों मनो मानखा जत नग दिनि बुबाग्रा ननो खाफुर जागो बुबाग्रा चिनि एकमात्र लिडार एवं 100% जों आशाबादी चिनि सारा त्रिपुरायाव बाहायनो चिन बुबाग्रानो चिन 2023 त्रिपुरा मथान सरा गठन खायनाय आर जे बुबाग्रा सारा अ त्रिपुरा जकुनो ताई सरकार गठन खायबाय 2023 एवं चिनि आशा बर्ष एवं देशबासिनो जों मन कयनाय बुबाग्रान चिनि लास्ट फाइट खाय दङ चिनो पाइथाक सभा जों कप्लाय मा अंनाय कप्लाय इंयां के जों किन्तु हावो जोंनि तंफानो चिनि लास्ट फाइट सभा जदि जों तामनाय बनो जों को फेलुर खांखाय चिनि बागै जों ताई सामिया वन लास्ट फाइट सभा जों खाय दङ तो सालसोराव खायफिना हिन्दो चिनबो सालबसो खनि क्रै जों पायासा जत बिसिउनो जों काबार खायनाय चिनि 29 ता बिसिनि बिसिंगो जों प्राय चिनायं खुमलंग साइड 12 ता बिसि जों आयंबो प्राय काबार खायया ताई तंखो ताई 3 4 ता तंखो बिसि आबो काबार खायजागनाय आर चिनि यांगो ताकाजला पाडो दं 17 ता बिसि अबनो जों ताबो प्राय इंया हम्बानो 6 7 ता बिसि जों कमप्लिट दंखा ताइबो दंखो जों अबनो 3 इंचिमो चलि दं खनाबो चलिनाय कन्टिन्यू जों अ चिन दुर टु दुर केम्पेन चलि दंनाय आनरबो खना खना चिन बुबाग्रा बयसा फेसबुक लाइव अबनो सावो चिन तिप्रा म थांगा रां गोबां या जों बयनो रां बागि मैया जों बयनो हामजाकमानि ताइ कयमुं जों बयनो सुबाव नग नग थांनाय दिनै जे दुर खायमाने के बर जागा थाङि बाथागोन दिनै चिनि जों अरन अ बिसुन पाइनाय जों अर के खेसिरो सालायनाय ओंखाय अर पाइके जों खाना बिसायने जों सेंनाय जावनाय ता सारनिसिन मु आन मुं बिसजित कले तिप्रा म थानि आदम इबर काहाम चिन जतो मीडिया रखनो चिनि दुर टु दुर केम्पेन 4 डे चलि दङ चार दिन खा जों चिन दुर टु दुर केम्पेनो चिनि दिनै जों अर हाबायखा चिनि हाचुक खुरि एडिसि भिलेज नि आन्दार उजान गनियामारा पारा अबो पाराया बिसि सरि उजान गनियामारा बिसिओ हाचुकुरि पाइफेका जों ताबो अर माया उजान गनियामारा बिसिओ हाबायखा ओंखाय चिनि ताइबो दङ टीम आयंगो उजान पाथाले गारबो चिनि अलरेडी दुर टु दुर चलि दङ चिनि 12 ताकार जलानि चिनि तिब्रा मथानि जे उद्योग नामनि बाय अर फाइसक पाइखा चिनि ब्लक प्रेसिडेंट बरंगना आथातमनि जमातिया ताइ चिनि चेयरमैन दासमेन रतंगर ताइ हाजुक खुरिनि चेयरमैन तंगो ताइ चिनि उत्तम तंगो ताइ चिनि वाइस चेयरमैन रति बरनि नेतृत्वनो चिनि अ दुर टु दुर केम्पेन जों तिनि अबन मासाव जागा जागा थाङै जे बुबाग्रा दागे रहमानि क चिनि तिप्रा म थांखा जों चिनि पाब्लिक बाय तंनाय बदल रक जोंनि कयमुं अबनो दङ नग नग थाङै जे ताखलाय चंमारि 2023 फाइ सपाइखा अर जों चिनि बुबाग्रानो जों कप्लाय खरो हलायनाय अब ताइबो चिनि जे आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर त्रिपुरा लैंड जे सेपारेट स्टेट नि ककनो जों ताबो नग नग थाङै जों पिलायो जों खुलुमै मनो जों सालायो चिनि बुबाग्रानो जों क्राक खायमा रहनाय चिनि बुबाग्रा जेतु चिनि जे 186 नम्बर राजा तिनी स्वयं जों एबासो फाइ सपाइखा जे जों बर हाय बरनो जों ताबो नेतृत्व बरि दंगो अम चिनि बरनि बखाव जतन ताबो जों बुबाग्रानि कंनो जों मानै दंगो ताइबो जों मा कयबनो जे बुबाग्रानो जों